Hey guys, खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि गुबुन मोनसे गोदान भिडिअ बरनाय बावहरनाय थाबाय। स' दिनैनि भिडिअआ दिनैहाय मैयानि भैरबकुन्दनि पार्टि जानाय भिडिअखौ पार्ट 1 बिदि बानायदोंमोन आङो। स' बेयो पार्ट 2 बेखौ जुदि नोंथांमोना जुदि नायनो इन्ट्रेस्टेडब्ला नायलांबाय थादो ना मा होनो। थुदो बिदिब्ला भिडिअखौ स्टार्ट खालामनोसै। चलो एनुका मोसाबाय सु हाबलायलायबाय नुदोंना आं बायदि मोसानांगौलै निउ इयाराव गेमस्रि दैमारि बायसा। ओमफ्राय नै जाहा बाजैया न'निफ्रायनो थाइगिर फिथाइ हाननानै लांदोंमोन। जोंहा थाइगिर बिफां मोनफांनै दंमोन आरो फांसेखौ दानबाय बाबाया, ओमफ्राय फांसेया दोङो बे फांसेनिखौनो लांदोंमोन आरो। ओमफ्राय नै बाबामोना जनानै दोङो गासैबो। जोङो दाउ सावनायखौ जाखांखाबायमोन, ओमफ्राय अमा बेदरा मोनाखैमोन नालाय, ओमफ्राय मोनबाय। बेयावहा आङो बानलु गोथां आरो पियाज होनानै जाबावदोंमोन। ओमफ्राय नै दिनै निउ इयारावहाय एसे एनै सोरबा एसे एनै लोंदों आरो बेखौ नोंथांमोना गाज्रि मोननाङा। निउ इयाराव बिदि जाखायो, बेखौ गाज्रि मोननो नाङा। आरो बाराद्राय उन्दैया लोंनाङा दिसुन, खिन्थु जों बेयावहा रावबो टिनेजार नंला नालाय, जोङो एसे गिदिर जाबाय। एसे नङा बांसिनानो गिदिर जाबाय, बेखायनो एसे लादों आरो गाज्रि मोननाङा नोंथांमोना बेखौ। लाब्रा एवबावदो लाब्रा होमबा जों बेदर जादो नै। दे बाबा दसे जौना होनसै दे आं। हेपि निउ इयार। नै तामाम गोथावखा बेदरा, जि गोथाव जादों। ओमफ्राय आरो दहै अर जोंब्लावलायनाया माबायाव होमबाबाबो गोथाव जालायलायदो आरोना। ओमफ्राय नै बाजैया थाइगिर माबादो हादो आरो जि गोथाव बेबो।
Malay. Tapos na kali. Happy New Year. Happy New Year. Happy New Year. Happy New Year. Mata hawa sa tengya. Mata hawa sa tengya. Boy super sa nasi kada play. Bili meja ya. Allah tu nak kain ya. Boy super sa tengya kada. Jawab apa mana le? Jangan नोंथांमोना गासिबो मोननाङा आरोना निउ इयाराव एसे एनै लोंनायखौ ओमफ्राय आङो लोंगौमोन दिनैयो खिन्थु जा बाबानि सिगाङाव लोंफेराना बेखायनो बाबानि सिगाङाव लोङाखै आङो माने आं रेसपेक्ट खालामो आरो ओमफ्राय जा बाबा मोना लोंदो आरो बोराय बुरि मानसि दिनै दङ गाबोन गैया जोंबो दिनै दङ गाबोन गैया मानसिनि जिउ ना ओंखायनो टाइम थानायावनो इन्जय खालामना ला हेपि खालामना ला बास आबा सुना टकला आं दिनै बिराद हेपि मानो होनना बुंबा बिराद बोसोरनि उनाव आं दिनैसो जोंहा बाबानि मोसानायखौ नुदो नोंथांमोनाबो नायलांबाय थादो आंथ' बिराद हेपि दिनै फेमिलि पिकनिक जाफैनानै आं दिनै माने मा होनबावनो आरो आं माने एक्सप्रेस खालामनो हाया आंनि खुसिखौ बिराद खुसि आं Dia barang dirganai neni kanai dia Baisagi Aro kaya Sigat nai neni Selera Besedi
menai dene boli lama Elek ni amni bar dalam kade Jenggal nai menlani lor hai lama Bosna hayden Dosene hayden Ekam la hayden Ekam la hayden Dong mai mani lai man sekau Amni kebainan Mulai mani tengga perkau Ini kebainan Demi be Kadang-kadang ora Kadang-kadang selera Hati ni pelak pantagan pakai Dengan menang Ini goli lama Berat mau ci. Bay mình này nông lá hình là nâng khẩu Thiếu vương má nâng bơ rì bắp thử bơ rì bắp thử bơ rì bắp Hak halalan darmas kami mablab Tahu sebab nama kesiangan kehadiran Ulang sampai selai nama kami cerah Sampai lampu Ơi nó lấy ơi xin và ơi xin là hãy lời này ơi này ai ô ai ô ai ô wow ui wow
थादों लोंनाय लोंनायजोंनो गलिलांनाय बेलेगनि आंनि बिबार दालां थादों जोंजावनाय मोनलानो लरहायलांनाय दसेनो फैगोन दसेनो थांगोन एखनब्ला दैबायगोन एखनब्ला खावबायगोन दंनाय मानि लाइमोनफोरखौ गावनि होबायनांगोन नुनाय मानि सेंग्राफोरखौ मिन्थिहोबायनांगोन जोंनि